लोगोफोर खुलुमबाय दिनै बेसेबा गोबावनि उनाव मोनसे ब्लग लानानै फैलायबाय नोंथांमोना अननानै जोबजासिम नायलांदो लोगोफोर दिनै जों दाबसे जायगायाव थांनो नागिरदों अबेयाव थाङो दा मिथिगोन नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दायो टाइमा फुंनि 7ता जाबाय नै सान ओंखारबाय थांनोसै जों दसे थानानै गारिया फैथ'वाखै नालाय गारि नेबाय दं जोङो गारिया जोंना मोनफैथ'वाखैनो दाबो थादो नोला आं नोंसो बजायजोबदों थादो दे सोर आङो थाथोलै गरमफोराव हौवाया खाथ'नो रोङा जों ओंखारबोबाय लोगोफोर गारियाव बिराद सल' दामदोंमोन माने बेनिखायनो आं कपिराइट फैजानो गिना भइस डाबिं होबाय ओमफ्राय दायो जोङो पाठशाला टाउन मोनबाय जों नलबारि थांनो नागिरदों नलबारियाव मोनसे खामानि दङ फिसानो बेनिखायनो जों दिनै थांनो नागिरबाय जों गंसे दखानाव दै लोंनो होननानै ओंखारदों ड्राइभारा जोंनो दै लायदों दै गांदोंनो बिखौ ओमफ्राय दायो दसे थानानै मोनहैसिगोन बारा गोजान गैलिया जों दायो मोनफैबाय जों हस्पिटालावसो फैदों माने आंना एनिमेल स्केम दं बेनिखायनो फैदों दायो गारिखौ पार्किंआव दोननोसै ओमफ्राय ओंखारनानै थांनोसै बेसे गोबाव लायो दाहायसो मिथिसिगोन गैया दे आंनि बेगाव बेखौ गैया जों दायो नाम एन्ट्रि खालामखांना फैबाय ओमफ्राय ड्राइभारा गारिखौ पार्किंआव दोनहैदों नालाय बेखौ नुबाय दं साहा एसे लोंना लानोसै मानो होनोबा फुङाव ओंखाम जाबाखै नालाय ओंखायनो एसे जाग्रा जाना लानोसै ओमफ्राय हस्पिटालाव थांफिननोसै बार माजों दाय जानांगोन ज'यैनो थान्दायाव एसियाव
लोगोफोर बाहेरनिफ्राय भिउखौ बिदि नुहुरदोंमोन सान्दुं दुंदोंमोन नालाय बेसेबा मोजां नुदोंमोन माने जों डक्टरखौनो दाबो नेबाय दं मानो होनबा डक्टरानो थाब फैयाखै नालाय बेनिखायनो नेबाय थानांदों। बेलेगथ' आरो जाबाय जोंना खामानिया ओमफ्राय रिपर्टआबो नर्मेल फैबाय नालाय दायो थांनोसै जोङो। sama lagi pakai hubungannya ada mulu biji ya जोङो ओंखाम जानोसै लोगोफोर ओंखाम जानो होनना बाजै हटेलाव फैदोंमोन ओमफ्राय बाजै हटेला मानोबा बन्द' बेनिखायनो हाथरखि हटेलाव जानोसै नै दाउ बेदरा मोनफैथ'वाखै ओंखाम जाखांना बिसोरखौ नेबाय दंमोन मानो होनोबा बिसोरो गय जानो होननानै थांदोंमोन आंथ' गय जाया नालाय बिसोरखौ दसे नेबाय। हम घर पहुंच गया होनलाय आं भिडिअखौ बारा गोबाव लाबाय थायासै लोगोफोर मानो होनबा मेंबायबो ना बिनि थाखायनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय दे लोगोफोर अननानै भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम लोगोसे साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय।